हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय दिनै दा सोलिबाय थादों अमृत बिक्सा आन्दलननि दंफां गायनाय बेनि सोमोन्दै दिनै फंनैसो मारै आपल'ड खालामनांगौ मारै भिडिअ बानायनांगौ बेखौ खिथागोन आरो दिनैनि भिडिअ ओरैनो दा नै जोंनिनो ग्रुपनि भिडिअ मोननायखौनो सयबार खिथानो फैदों आङो सयबार नोंथांमोना सोरबाफोर खालामनो हायाखैब्ला आं बे भिडिअखौ नायनानै खालामनो हागोन दानिया बेलेगफोरा लासिना फैसा थाखा ओरैनो गारस्लायस्लाय गावनो न'आवनो बानायनो हायो इजि टाइप नायलांदो दानिया मारै खालामो फट'नि थाखाय प्ले स्ट'राव थांनानै GPS केमेराखौ डाउनलड खालामना लानांगौ आरो अमृत बिक्सा आन्दलनखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामबाय ओमफ्राय बेखौ इउटुबाय ओमफ्राय ओंखारबाय लगइन बेयाव केपचा इभेन्ट जायो नैबे 920697 ओमफ्राय बेयाव मबाइल नाम्बार बेयाव OTP गेट OTP फैगोन आरो OTP फैबाय 053566 0 OTP फैनायाव लगइन खालामनाङो बेयाव फैबाय आपल'ड फट' खालाम नाम फैबायना दायो आपल'ड फट'आव प्लेन्सखौ थुनाङो जि दंफां फैयो आरो जोंना दा फैदो आगारु बेखौ आमलखिसो फैदों बावगारदों आमलखि फैदों जोंनिया आमलखि होनोसै अपेन गेलारि बेयो फट' फैबाय बेखौ क्रप खालामनाङो आपल'ड जाबाय सिम्पल बेखौनो सयबार दा खेबसे जाबाय आरो खेबबाबाव बेखौ भुलथिफ्लाङो दे आं आमलखि अपेन गेलारि क्रपआव ओके आपल'ड done easy ya बहुत easy खेबनै जाबाय आरो खेबथामबाव खेबब्रै आमलखि ओपेन गेलारि आपल'ड done खेबब्रै जाबाय ना खेबब्रै जाबाय ना आरो खेबनै दंबावो आमलखि ओपेन गेलारि done जाबाय दसेनो इजि खेबसे बेलेगनो फैसा नागारस्लायस्लाय गाव हारसिं न'आव खालामबानो इजि दसेनो जायो बुहुद मानसियानो फैसा लायोना अके रेडि जाबाय आरो आंनिया मोनसे थालांबावदो मोनसे खालामबावनांगौ पासताल'सो जादों बावगारदो हिसाबाव
अके दान जाबाय ओइ र' दासो पिउलां लग आउट खालामबा डाइरेक्ट थांफिनबाय आरो अके